समनि गाहाम हामलायनायखौ आं जासिग्रोबाय। दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय जे बेसेन नाङै गोलोम बोथोरनि जोलुर फोरोंथाय बादा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि बिथां मनज बसुमतारी, डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथां आदा दीपक बर' आरो मोनसे समनि डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बिथांमोन, डिमाकुसि दख'रा एबसुनि मानजाथाव फारि लोगो आफादगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो हाजिर कार्যকরী অফিসার হবরা আমার অভিভাবকসকল आरो जि नैबे जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जि जोलुर फोरोंथाय बादा बेयावहाय जि फोरोंगिरि महरै जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय फंबाय अनसुला बर' बिथां आरो फुटबल एबा जोलुर बे जि फोरोंथाय बादायाव बाहागो लानो फैनाय एबा सोलोंनो फैनाय फंबाय नोंथांमोन, दा जोङो जि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जे मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन मोनसे मिशन एबा मावथांखि फोसावनानै खामानि मावबोबाय थादों। जे जोंहा 2006 एबा 7 मायथाइनिफ्रायनो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि फोसावदोंमोन। दा सोलोंथाइ बिथिङाव जोङो खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसेबो जोङो 2021 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया मोनसे बिथांखि लादोंमोन जे क्वालिटी एडुकेशनजों लोगोसे जोङो स्किलखौबो जोंनो नांगौ गोनांथि दङ। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन मावथांखि बोसोर 2021 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम मोनसे मिशन लानानै खामानि मावगोन आरो बिदिनो मावलांबाय थागोन। दा बेनिनो मोनसे नैबे जि बेसेन नाङै जि गोलोम बोथोरनि जोलुर फोरोंथाय बादा बे हाबाफारिखौ डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायदों बा लादों। बेनि थाखायबो आङो जोंनिनो दख'रा एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय थाबाय। आं मोननैसोल' बाथ्रा बुंगोन, खोब सुंद' बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि नैबे हाबाफारिखौ आं बेखेवना होनो नाजागोन। जे जोङो गोदो मिथियो, गोदोनिफ्राय जे लेखा फरायावबो जों मोनदों जे खेलाखौ देहाखौ थाजिम लाखिनो माने मेंनाय गोसोखौ माने सुग्लायहोनो आरो फिन खामानियाव नांफिननो राफोद खालामनो थाखाय खेलाखौ गेलेयो होननानै गोबां बुंथिगिरि बिथांमोना बुंलांदों। नाथाय आथिखालनि मुगायाव खेलाखौ खोब गावनि देहाखौ थाजिमल' लाखिनाय नङा, बेजों लोगोसेबो गावनि जिउनि जि केरियार, जिउनि राहा लामा दानाय बायदि खामानिनि थाखायबो जोङो खेलाखौ गेलेयो। आरो जोङो नंगौ देहाखौ थाजिम लाखिनायल' नङा, माने खेलानि गेजेरजोंबो गावखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो हायो, गावनि जिउनि राहा लामाखौबो जोङो दानानै लानो हायो। दा बेखायनो जोङो खेलाखौ ओरैनो गेलेनो नाङा, जों खेला गेलेनायनि गेजेरजों जिउनि राहा लामाखौबो दानो जोङो नाजानो नांगोन। एकमात्र जों खेलाखौ मोजां भाबै गेलेनांगोन। जे जोङो फुटबल जे गेलेगोन, फुटबल गेलेयोब्ला माखासे डिसिप्लिनफोरखौ जों मानिनांगोन। दा नैबे जे फोरोंथाय बादानि गेजेरजों जोङो बेबायदिखौनो जोङो नोंथांमोननो होनो नागिरदों, जोंनि गेलेगिरि बिथांमोन, इयुन जोलै गेलेगिरि बिथांमोननो जे फुटबलखौ बोरैहाय गेलेनाय जायो, माबायदिबा फाउल जायो, बबेखौ स्ट्राइकार होनो, बबेखौ डिफेन्डार होनो, बबेखिनियाव थायोबा माने हाफ्सआव गेलेनाय बा गेलेगिरि होननानै बुङो, हाफ्सनि प्लेयार होननानै बुङो। दा बेफोरबायदि माखासे डिसिप्लिनारिफोर थायो, माखासे सिस्टेमफोर थायो। दा बेफोरखौ नैबे फोरोंथाय बादानि गेजेरजों नोंथांमोननो फोरोंनाय जागोन आरो बेनि गेजेरजोंबो जोङो बोरैहाय मोजां गेलेगिरि जानो हायो बेनि टेकनिकफोरखौबो नैबेयावहाय फोरोंनाय जागोन। आरो जोंनि फंबाय नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों, जेब्लाबो जोङो पेसेन्स, धैर्यनि गेजेरजों खेलाखौ जों गेलेनांगोन। हमनानै ला जों खेला मोनसे गेलेयोब्ला जिहेतु नैबे बोलोनि खेला जायो, नारला नारसि जायो, मालाबा सोरनियाबा नारला नारसि जानायावनो सोरबा हयतोबा बोलो एसे खम बारा जानायाव सोरबा नारसिन जाफ्लाङो, नङा होमबा? बेयावनो सोरबा इमोसन जायो, रागा जोङो,
रागा जोंखांनानै मा खालामो सोरखौबा जुख्रुब जुसि खालामो नङा होमबा बेबायदि जुदि गेलेयोबा नोंखौ मोजां गेलेगिरि होननाय नङा मालाबा सोरबा नोंखौ जानो हागौ सोरबा प्लेयारा जोबलांबाय अब्लाबो नों बेयाव रागा जोंनानै फिन खिथेर होखानो बेबायदि मालाबाबो साननो नाङा खेलाखौ बेबायदि गेलेया खेलाखौ जों गेलेनांगोन जे खेला गेलेनाय गुबै फुटबल गेलेनायनि गुबै उद्देश्यआनो मा गोल होनाय नङा होमबा गोल सोनाया जोंनि मेन उद्देश्य प्लेयारनि देरहानांगोन नङा होमबा दा बेबायदि मोजां गेलेगिरि जोङो साफा साफा जों जानो नाजानो नांगोन खेला गेलेनायनि गेजेरजों जोङो मुलुग दरबाराव गावखौनो सिनायथि होनो हायो गावजों लोगोसे हारिखौ सिनायथि होनो हायो देशखौनो सिनायथि होनो हायो जेरै हलिचरन नार्जारी खोनादोंना আপোনালোকেতো হয়তো শুনিছে হলিচৰণ নাৰ্জাৰীৰ নাম শুনিছে হলিচৰণ নাৰ্জাৰীও তেখেতে ইণ্ডিয়ান টিমতো খেলিছে আৰু ISL প্লেয়াৰ হিচাপে খেলি আছে হায়দৰাবাদ FC লগত হয় না নহয় তো তেখেতে অনলি হায়াৰ সেকেন্ডাৰী পাস হায়াৰ সেকেন্ডাৰীহে পাস কৰিছে তথাপি তেখেতে আমাৰ ভাৰতবৰ্ষতে সবৰ লগতে কি হৈছে জনপ্ৰিয় হ'ব পাৰিছে কিয় তেখেতৰ ভৰিৰ স্কিলৰ কাৰণে আমাৰ যদি ভাল এটা স্কিল থাকে সাপোজ তেখেতৰ ভৰিৰ যাদু আছে আমাৰো তোমালোকৰো যদি বা আপোনালোকৰো যদি ভৰি তেনেকুৱা যাদু যদি দেখাব পাৰে ভালকৈ ভাল এজন খেলুৱৈ হ'ব পাৰে তোমালোকে নিশ্চয় নিজৰ ঘৰ সংসাৰো চলাব পাৰে ইয়াৰ কেৰিয়াৰটো তোমালোকে বা আপোনালোকে উলাই ল'ব পাৰে মানে যেনেকৈ হলিচৰণ নাৰ্জাৰীয়ে হায়াৰ সেকেন্ডাৰী যদিও পাস বহুত মানে শিক্ষাত তেখেতে বহুত ডিগ্ৰী অৰ্জন কৰা নাই তথাপিও তেখেতে ভৰিৰ যাদু থকাৰ কাৰণে তেখেতে এতিয়া কি সকলোৰ লগত কি জনপ্ৰিয় হ'ব পাৰিছে আর নাম্বার 2 তেখেতে ঘৰ সংসাৰ চলাবৰ কাৰণে টকা পইচাৰ অভাৱ হোৱা নাই তেখেতে 3 মাহৰ কাৰণে তেখেতে ISL কাৰণে এগ্ৰিমেন্ট হৈছিল আৰু তেখেতে কোৱা মতে যে ISL ৰ মানে খেলিবৰ কাৰণে 3 মাহৰ কাৰণে তেখেতক হায়দৰাবাদ FC এ কন্ট্ৰাক্ট কৰি সাইন কৰিছিল তেখেতে আৰু কেমানত সাইন কৰিছিল বুলে 3 crore বেছি 3 crore ওপৰতহে তেখেতে কি সাইন কৰিছিল পিছে চাও এটা মাহৰ দৰমহা কেমান পৰিলে 1 crore 1 crore মাছনে 1 crore বুলি দিছে মানে गोबां फैसा थाखा फैसा आरजिनोबो हायो बुहुम नाङैनो बिथाङा मुंदांखाबो जादों दा नोंथांमोनाबो बेबायदि जुदि जानो लुबैदोंब्ला जों मा खालामनांगोन सानफ्रोमबो जों प्रेक्टिसाव फैनांगोन बै सारमोना फोरोंनाय कोचारा फोरोंनाय नङा होमबा खेला गेलेबा जि रेफ्रि थायो बेनि जि माखासे नेम नीतिफोरखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन हमनानै ला नोंसोरखौ खेला गेलेबाय थानाय समाव आरो सोरबा बुंनो हागौ बेखौ जोख्रुबनांगौ जो होनोबानो नोङो बै बुंनायखौ लानानै सोरखौबा जोख्रुबहैनो थाङोबा बे क्लियार जानाय नङा दै बै मानसिया मोजांनि थाखाय बुंदों ना हामानि थाखाय बुंदों नोंबो साननो हानांगोन दा बेखायनो जेब्लाबो खेलाखौ जों बिराद गरम भाबैबो गेलेनो नाङा खेलाबा इदिनो जों गेलेनो नांगोन ना नङा नङा आरो हारसिङैनो नोङो फुटबलखौ हारसिङैनो गोलसोगोन हारसिङैनो आं देरहासार जागोन होननानै साननानै गेलेबा बे जानाय नङा नोङो टीमजोंबो नोङो खाबजानानै मिलायनानै नों गेलेनो रोंनांगोन आरो गावनि जि रोंगौथि बेखौबो नोङो देखायनांगोन आरो नाजाथाबनाय थानांगोन इच्छा थानांगोन अब्लानो नोंबो साक्सेस जागोन आरो बिनिफ्राय फरायनाय लेखाफोरा फरायनायखौबो नोङो गारनो नाङा फुटबल गेलेबाय आं प्लेयार जागोन होननानै फरायनायखौ लेखाफोरखौ ज्राब गारोबाबो जानाय नङा दै लेखाफोरखौबो फरायलांनांगोन बेजों लोगोसे नैबे जि फुटबल गेलेनाय नङा होमबा गेलेनाय आयदाखौबो नोङो लांफानो हानांगोन आरो मा खेलाखौ माबायदि गेलेनांगोन जोङो जे नैबायदि अफिसियेल गेम जे हमनानै ला आन्डार 13 फुटबल कम्पिटिशन जायो सरकारनि स्टेट लेभेलावबो जायो ना जेरैबायदि आरो साइ खोनादों ना नोंसोरो साइ स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया होनना बुङो दै बेयो मोनसे फोरोंथाय होग्रा बे पार्मानेन्ट बोसोर बेयाव प्लेयारफोरखौ फुटबल नङा आर्सारियानो होन फुटबलानो होन सौलायनायानो होन ना बा जोलायनायानो होन बेबायदि खेलाफोरखौ बे साइनि गेजेरजों फोरोंथाय होबाय थायो बेनि थाखाय आरो प्रत्येक बोसोरावनो सिलेक्शन जायो दा बेफोरबायदियावबो जोङो लानो नाजानांगोन मिथिबायना आरो बिनिफ्राय खेलाफोरखौ मा बे आन्डार 13 होननाय जायो फार्स्ट हयथ' आन्डार 13 आनो जायाखै नङा होमबा 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय खेलाफोरखौ नोंसोरो गेलेनो नाजानांगोन आरो नैबे डिमाकुसि आनसलिक एबसुआबो जोंनियाव फोरोंथाय बादा खुलिदोंब्लाबो बिनि गेजेरजोंनो 13 बोसोर बैसोनि उन 17 बोसोर बैसोनि उन बे माने प्लेयारफोरखौ लानानै खेला गेलेगोन
उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुआवबो मोनसे गेम जानो थांगासिनो जुननि लास्ट पार्टिं आन्डार 13 फुटबल कम्पिटिशन जोंनि आनसलिकआबो बेयाव बाहागो लागोन दा नोंथांमोननिफ्रायनो सायख'नानै बे खेलाखौ गेलेहोनाय जागोन दा बेखायनो नोंसोरनि जि रोंगौथि बेखौ मोजाङै गेलेनायखौ लांबाय था आरो सारमोना जि फोरोंगोन बेखौ मोजां गोसो होनानै सोलोंलांबाय था दै बुजिदो ना बेबायदि गोसो होनानै जाहाथे गेलेगोन आरो সকলোকে মই আহ্বান কৰিব বিচাৰিছে যে আজি আহিল কালি আকৌ এবসেন্ট হল এনেকে হ'ব নালাগে ৰেগুলাৰ কন্টিনিউটিটো ৰাখিব পাৰিব লাগিব আজি আহিল আকৌ দুদিন গ্যাপ হল আৰু এদিন আহিল তিনদিন গ্যাপ হল তেনেকে যদি হৈ থাকে হয়তো লাইফত ভাল খেলুৱৈ হোৱাটো অলপমান কঠিন হ'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে কন্টিনিউয়াছলি আমি খেলুৱৈটো জগতত আমি সদায় প্ৰেক্টিছটো কৰিব লাগিব আৰু সকলোৱে মনোযোগ দি যদি আগুৱাই যায় এইটোকে মই কামনা কৰিছো আৰু মই আশা কৰিছো যে আমাৰ এইখিনি প্লেয়াৰৰ প্ৰায় ভাল এজন ভাল খেলুৱৈ ওলাব আমি বিশ্বাস ৰাখিছো जों फोथायनाय दङ नोंसोरनि गेजेरावनो हलिचरनमोन बायदि गेलेगिरि ओंखारगोन बेनि थाखाय खालि नोंसोरो मा नाजाथाबनांगोन दै गोसोनि बोलो लानांगोन आरो सानफ्रोमबो खेलायाव गेलेनो थाखाय प्रेक्टिस खालामनो थाखाय फैबाय थानांगोन सानसे फैनानै सानथाम जना थायोबा जानाय नङा दा बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै आङो दिनैनि नैबे जि डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायनायावहाय खुंजानाय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि जि जोलुर फोरोंथाय बादा बे फोरोंथाय बादानि बेखेवनायनिजों लोगोसे आंखौ सुंद' बिबुंथि होनाय लेखा बेखिनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आङो दिनैनि नैबे जि फोरोंथाय बादाखौ बेखेवना होबाय होननानै फोसावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों